हेलौ गाइस, दिनैनि गुबुन गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ आंनि तुफान दैमारि चेनेलाव बरायग्रोना लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन होननानै आरो नायनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक, शेयार, कमेन्ट खालामना होदो। आरो सोरबा चेनेलाव गोदान फैदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो आरोना। ओमफ्राय आरो दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअनि गेजेरजों मा शेयार खालामनो हायो नोंथांमोननो देखायलांनो नाजानोसै आरोना। एखे माबा सानफ्रोमबो बुंबाय थानायखायनो नांथा नुंथा जानो नागिरो आरोना गाइस। माने बिदिब्ला फैफादो आरोना नोंथांमोनाबो आंजों लोगोसे लोगोफोर। ओमफ्राय आंथ' सिगां सामब्राम गायनाय भिडिअ होदोंमोन ना, ओमफ्राय नोंथांमोननो शेयार खालामदे बेसे गिदिर जाखो आरो मा जाखो नोंथांमोननो। र' नै गाइसमोन, नै गिदिर गिदिर जाबाय आरोना नै सामब्रामा। ओमफ्रायो सिखावा खावनानै लांलायबायलै, नै नै बुखुना लांबाय गुलायलायनाय। ओमफ्राय नै बेफ्राव नै रोजा गायथारदोंमोन ना आङो, नैयाव गैस्राला। ओमफ्राय जसना थालांनायबो दं दै, नोंथांमोननो देखायगोन आं। नैयाव फांसेमोन, नैयाव फांसेमोन, ओमफ्राय इहा बा बुखुनो हायासै दां, गुलेमना थाबाय आरोना। ओमफ्राय नै ओइ नै बिथिं फांसे जस'नाय, 16-17थासो आरोना। नै फांसे, ओमफ्रायो नै बे फांसे, नैबे, ओमफ्राय नै बिथिंबो फांनै, नै फांसे, बे फांसे। बेखौ माबानायमोन आरो बुखुनो माबा खेबस'ना लांबाय आरोना बेखौ। ओमफ्राय नै बे फुनाय, नै बेबो फुनाय, बेबो फुनाय, ओमफ्राय नैबे फुनाय आरोना। इयाव दंमोन फुनाय गोजा आरोना। ओमफ्राय नैबेनिखौथ' खावसे गैखाया। नै माबायदिनि इसां रोजानि बिदि गायना होदोंमोन आं खाथि खाथिनो, खावसे गैबावलाब्रा। नै नायलाय सिखावा माबायदि खावनानै जायो। जोंहा एसे एनै मोनजागोनदां होननानै गायो, गायनानै लायो, नुवाखै खावसे गैखाया आरोना बेयाव। आं मैया दाख्लै मावदोंबाबो नायस'नाखै। ओमफ्राय मैयासो खावनाय ना मासो, मैया नायसननो रोङासै आरो आङो। ओमफ्राय आइया दिनै फुङावनो फैदोंमोन नालाय, ओमफ्राय नायलांदोंमोनदां आरो ओमफ्राय खोन्थाहैदों, सामब्रामखौ सोरबा खावना लांदां, फांनै फांथामसो गैया बिदि होननानै। बेथ' गायाखै नालाय, आंसो गायदों नालाय, बेसे रोजा गायदों आं मिथियो नालाय। खावसे गैबावा। ओमफ्राय सामब्रामानो 16-17थासो गैया आरोना। आं माबानानै गायखानाय नालाय, आंहा गायनाय लानाय मिथिखायो बेसे रोजा गायदों। ओमफ्राय रज'नायाथ' रज'जोबखादोंमोन, मोनसेबो माबा थाखायाखै। ओमफ्राय गैया आरोना। नै माबायदि खावो सिखावा, नुवाखै? गासिबो बे सावथालफोर गोजा आरोना। जोंनि बर'आथ' खावखाया आरो बर'आनो गैखाया बेयाव बारा, ओरै साहाथिं गोजाखासो आरो खावखाया जोंनि बर'फ्रा। ओमफ्राय बेखौ सावथालफ्रा खावना जाजोबो आरोना, एखे ओरैनो दंजोबो, बिसोरनो खावना जायो। ओमफ्राय गावसोरजों गावसोरबो खावना जायो आरोना। नै बेयाव बे जोंहानि सिमा सेरावनो बेसर मैद्रु बिराद ग्लब ग्लब जाना दङ, खावनासो जाखायो बे गावसोरबो, गावसोरजों गावसोर खावना जायो आरोना। नोंथांमोन देखायनां बेसरखौ र'। ओमफ्राय जोंहाबो बेसर फोफिनबाय, ओमफ्राय बेरजोब्बायानो आरोना। बेयाव बेसर फोदों, ओमफ्राय बैयाव फाथोजों बेसरजों फोदों बै दाबसेयाव। ओमफ्राय नैबे दाबसेयाव बेसर फोदों आरोना। नै बेसर बेरबाय, बेसर फोदों आरोना। नैयावबो बेरजोब्बाय आरोना, हाया रानहांबाय आरोना, जागोन ना जालाथाय। ओमफ्राय नैयाव लाफा दंमोन, नै लाफायानो जाथिथिसो जालांजोब्बाय जोंहाना। नै हाग्रा फुना होनांगौमोन, ओमफ्राय गोबोर गैया, गोबोर हासार गैया नालाय। इनि गोदोर गोदोर जादोंमोन आरो नै फांफा फांनै थानाया। इनि हाग्रा फोसाबना होनो मोनासै, खामानियानो बिथिं मावबा बिथिं थायो। नै जाथिथि जाजोब्बाय, दै सारना होनो मोननांगौमोन आरोना। लाफायालाय एसे जासाबदोंमोन आरोना, एसे हाग्रा एरना होनो मोननांगौमोन। ओमफ्राय ओइथिंजाय आलु नामा गायदोंदां बेलायथो। नै बेलायथो बेसरा, नै बेखौबो गावसोरजों गावसोर खावनानै जायो बिसोरो। ओइथिं मा मा फोदोंथाय बे ओरै खाथि खाथियावनो दंजोबथारो आरोना। ओरैजाय एखे बिथिं बारस'गोन, खावनानै जागोन आरो बिसोरो मुथुथे बिसोरो। ओमफ्राय बांसिनानो ओमफ्राय खरस खालामा दालाय बिसोरो, मैगं माबा माबिफोर बाया आरोना। बिसोरो बिदि मैगं गायनाय माबानायफोर मालाय गायनायफोरखौनो खावै खावै जाबाय थायो आरोना। बिसोरो न'आ दाबसेयाव, मानसि मैगङा दाबसेयाव जाबाय नालाय, जोंहाना आजादि गोसोबायदि खावना जानो जायो आरो बिसोरो मालाय मावनायखौ। थासुमलिखौबा खावदोंना खावाखै र' नायनोसैलै आं। थासुमलिखौबो, थासुमलियाबो खावजानायानो खननै जाबाय आरोना, आददाल जाबाय आरोना, फांब्रै फांब्रै आददाल। नैबे गेजेर गेजेरनिखौनो खावदों आरोना थासुमलिखौ। ओमफ्राय गैया, खावथ'वाखै। एखे जावसिन जावसिन जावना फानजोबनांसिगोन। फानगाथाम फानगाब्रैसो जाबावगोन आरोना, फानगाब्रैसो जाबावगोन आरोना बेयाव गायनाया। बे जमा गायनाया। ओमफ्रायथ' ओरै सेर सेर सेरबो दङ, 6-7 बारसो जाबावगोन आरोना। ओमफ्राय नैबे जमानिखौ जावग्रोनानै फानग्रोजोबनोसै आरो थाब थाबनो। माबा बिस्थिबार, गाबोन दिनै समबार, गाबोन बिस्थि मंगलबार, बुधबार खालि बेलासि जावनोसै, बिस्थिबाराव लांनो। ओमफ्राय डाइरेक्ट सुनिबाराव सानदे बाजाराव लांनो थाखाय सानदेआव जावनोसै आरोना। बिदिनो खावथ'वाखै आरो दा साननैसो। आरो मालाबा सम मोनबा खावलायगोनलाय। गिदिरसो खावोना उन्दैसो खावो फाथ्थाखौनो मोना। उन्दैबो खावो, गिदिरबो खावो आरोना। बिसोर जों हमनो हाया आरोना, बिसोरखौ गिदिरानो खावो आरोना। बै मैगं माबाफोरखौथ' ओरैबायदिखा, हा थाबाबो मावनानै जाया। ओमफ्राय बिसोरो ओरैनो हाखौ ओरैनो गारसोना दोनो आरोना बिसोरो। नङाबालाय इसां बारि हा दङ बिसिना, मावनानै जाया आरो ओरैनो हाग्रा गुदुयै दोनजोबो। नैबेथ' हाग्रा गोजासो र'। हानि सिमा सेरनिया हाग्रा गुदु आरोना। गैया, बैयाव बानलु गायनायमोन, सिगांनि भिडिअआवबो खोन्थानायमोनदां आङो। ओमफ्राय जाजायासै बानलुआनो, एसेल' फाननो मोनबाय आरोना। ओमफ्राय नैबेयाव सावथाल न'से, बिस्रा एसे मावथेब बायो आरोना जानो न'आव। लोगोफोर, ओमफ्राय आगानखौबो नुबाय आरोना। नैबे आंनि मैगं फोनायजोंनो बारस'नानै खावना लांदों आरो। ओमफ्राय मोनसे थालांदों आरोना, ओइ नै गोलैनानै माबाया सामब्रामा आरोना, सामब्राम बिलाइआ। र' नोंथांमोननो देखायनाङो। आं बिथिं सिगांनि भिडिअआव माबा लाफा दुन्दिया फोदोंमोन ना, बे खोन्थादोंमोन ना भिडिअआव। इलायथो नै आं बिथिंथ' थाबायाखै, ओमफ्राय सेस आगान थाजोबदों आरोना। नै फिसा फिसा गथ' मानसिनिसो आरोना, ओमफ्राय गिदिरबो नामाथाय, नै गिदिरबो दं आरोना आगाना। ओइ नैथो, ओमफ्राय माबाया मा होनो सामब्राम बिलाइआ ओइलाय। ओमफ्राय इथिंबो फिसा दं, ओइथिं बारस'नाय दं आरोना। ओइ नै आगान फिसा फिसा दं आरो, एसे गथ'फोरनिसो जागोन आरोना खावनाया। इलायथो नै नै आगाना इ आरोना, नै ओइलाय दाबसे ओइनै गथ' मानसि खावदों आरोना बेखौ। गिदिर एसे गिदिरबो दं आरोना। ओइलायथो सामब्राम बिलाइआ। ओमफ्राय सानावसो खावदों ना मादों, एसे रानद्रबलायबाय। माला माला खावना लांखो, आगान दंजोबो आरोना। नङाबालाय आं हासिनिजों हनासो थांजोबनाय, आगानानो गैयामोन आरोना। इलायथो नै ओरै खावनानै ओरै थांबाय आरोना। बै अबेबा खन्द'थिंनिसो जागोन बिसोरो, ओइ खन्द'नि आरोना गथ'फ्रा। ओरैबायदि आरोना, गिदिराबो खावो आरोना गाइसमोन, गिदिरबो खावो, उन्दैबो खावो आरो। ओमफ्राय नैबे एबारनि सिखावखौ सिनायबाय आरोना, उन्दै मानसि आरोना, बारा गिदिर नङा आरोना बेयो, आगाना फिसासो आरोना, ओरै बारस'लायनाय दं। माबा आं नैबेखौथ' हासिनदों समान हना दोननायसोमोन ना, गाग्लिनाय नङा, गाग्लिनाय गैयामोन आरोना। ओरै बारस'लायनाय दं आरोना फिसा फिसानो आगाना आरोना। ओमफ्राय बे थासुमलिखौबा गिदिरसो खावदोंना मादों बेखौ। फार्स्टनि नुनायाव हले सेन्देला गिदिरसोमोन आरोना, एसे गिदिरानो जागौमोनदां बेखौबो खावनाया। गिदिराबो खावो, उन्दैयाबो खावो आरोना, सिखाव गोजा आरोना बिसोर। फोथायजाया आरोना, रावबो खावा होनजाया आरोना, खावखाथारो आरोना बिसिनि मानसिया, गिदिरबाबो उन्दैबाबो खावखाथारो आरोना। बेखौ बा नै खन्द'थिं खावदों जानांगौ, इथिंजाय एसे गथ' गथ' दं आरो। ओमफ्राय गथ'आलाय नैबे न' खाथियाव दं आरोना। ओमफ्राय खैथासो टाइमाव खावखो, बिलिफां समावसो खावनाय ना मानाय, जिखुनु जाया बिसोरो सानावबाबो खावो, मानसि दसे नुवाबानो खावो आरोना। बेखौबा खैथासोआव खावखो, सानसुआवसो खावखो ना माखो, आंबो फैफिननाय जायासै। जै फोनानै थांदोंसै आरोना। ओमफ्राय बोरमानोलाय दै ना मा होफैदोंमोन, ओमफ्राय अब्लाबो आं नायाखै आरोना, इथिं नाहराखै। ओमफ्रायो थांना फैनानै बोरमा दै दौना फैनानै थांनानै, ओमफ्रायथ' आं फैस्रायासै, माइ हाहैबाय। माइ हाहैनानै ओमफ्रायो मोना मोना आं बोरमा लांफैनाय भिडिअ होदोंमोन ना, डाइरेक्ट बोरमा लाना थांखाबाय आरो आं मोना मोना फैनानै, माइ हाना फैनानै आरोना। अब्लाबो आं बिथिं नायाखै आरोना। सानावबो खावनो हागौ आरोना, सानावबाबो खावो, दसे मानसि नुवाबानो खावना लांखायो आरोना गाइसमोन। ओरैबायदि सिखाव दङ जोंथिंजाय, मैगं खावनानै जाग्रा आरो बिदिनो मालाय माबा माबि मावनानै जानाय खावनानै जायो आरोना बिसोरो। नङाबा जोंफ्रा रावनिफ्रायबो जेबो खावाबो जायाबो, बिदिनो जाबाबो जायाबाबो जा एसे हा दं मावो आरोना, मोनजायो खोमा होननानै एसे एनै फाननो मोनाबाबो आरोना। बेखौनो नुवाखै माबायदि मेगन सायो। आरो दा आं लाफा दुन्दिया फोदोंना, बेखौबो बेरबाथाय खावनानै जाखागोन आरो, जाया होननानै बुंनो हाया आरो, खावनानै जाखाथारो आरोना। उनाव मिथिगोन र' खावनानै जागोन ना जाया। दुब्लियाव जेबो फोनो हाया आरोना बिथिंजाय। सोरबा सोरबा जोंनि बर'फ्रा सोरबा सोरबा दुब्लियाव दुन्दिया फोनानै दोनो, बिदिनो आलु माबा माबि गायो आरोना, खावनानै जाथारो आरोना। थाइबें बिदिनो माबा माबि गायनायफोरखौ, मैगं गायनायफोरखौ खावनानै जाथारो आरोना मानसिफ्रा। माबा बारस'नाया बिदिनो बारस'खायो बिसोरो। एखे एबारथ' माइया हाजोब्बायना दुब्लियाव, एखे दुब्लि दुब्लि बारस'जोबसिगोन आरोना बिसोरो। ओमफ्राय रावबोथ' मानसियाथ' मैगङाव थाबाय थानो हाया नालाय, रावबो नुवाबाथाय थब बिदिनो माबा खानानै फुनानै लाना थाङो आरोना बिसोर मैगं थाइगंफोरखौ गायसिमोन। ओरैबायदि आरोना, मा खालामनो आरोना। जाथोंसै, बेसे जायो जाथों बिसोरो, जानानै देरा बिसोरो। ओंखायनो बिसोरनि मानसिफ्रा बारा माहाजोन गैया आरोना। सावथालफोरा बेसेबां हा हु बुरजा बुरजा दंबाबो माहाजोन गैया आरोना, एखे हाजिरा मावनानै जाग्रा गोजा आरोना। आरो बिसोर हा थाबाबो ओमफ्राय मावनानै जानो रोङा आरोना, माबा गैयि बायदि खालामो आरो। नङाबा इसोरनासो हाफ्राबो साबसिन साबसिन बुरजा बुरजासिन दं आरोना। ओमफ्राय जोंनि बर'फ्रासो दंबाबो बारा मोजां नङा आरोना, माबा रानस्राव रानस्राव गोजासो माबाना लानो रोंदों सिगां राननायाव आरोना। मालाय बिसिना नुवाखै, जाम्बा जाम्बिबाबो बिसिना हाया साबसिन साबसिन गोजा आरोना गायसिमोन। ओमफ्राय जोंनि बर'फ्रा एसे सियानबाबो ओमफ्राय हाखौनो माबानानै लानो रोङाखै आरोना, माबा बोरै गोजौ रानस्राव बिदिखौल' लादों आरोना गायसिमोन। मालाय बिसिना दलहा दलहा लादों आरोना।